पृथक रायजोर आपनि मुखपात्र नाखि होनानै बिथाङा माने मोनसे क्विक रेसपन्स हरो सोरनि फारसे नोंथांमोना हयथ' नुबाय गोबाङानो नुबाय बे भिडिअखौहाय कनक्लेभ जितु जादोंमोन जितुमनि सयखिया बिथांनि निउज चेनेलनि गेजेरजोंहाय थांनाय सप्तासेसो सिगां बा बेनि गेजेरावनो जियानो हक दा उकिल गगৈ बिथाङा बिथांनाव सोंथि खालामदों डाइरेक्टलि जे नोंथांनि जितु मुभमेन्टमोन बे दिनै मोनसे बिटिआरजोंनो माबोरै थुंगे फैखो बा दिनै रायजो राजाफोरनि हास्थायनायाबो थारैनो जोंबो मिथिगौ जे दिनै जोंनो बिटिआर नाङामोन जोंनो मोनसे आलादा रायजोसो नांगौ दा जों मा खालामबावनो जोंथ' निरुपाय जाबाय दा बिथाङानो बुंबाय बिटिआरनि मुङानो बेसेबांबा मोनसे गिदिरखा आरो बे मोनसे हारसिङैनो मोनसे रिजन जेरै नर्थ इस्टआ रिजन गोबांथार रायजोफोरखौ लाफानानै मोनसे नर्थ इस्टआ रिजन नाथाय जोंना बिटिआरआ हारसिङैनो मोनसे रिजन होननानै बिथाङा दिनै रायजो राजाफोरखौ सान्त्वना होबाय आरो बेयावनो सानैसो गोजोननानै थाबायबो दा बेनि बागै दा मा बुंबावनो नाथाय दिनै खोथाया फैदों दि बिथाङा अब्ला जिहेतु कनक्लेभआव नोंथांमोना अलरेडि नुबाय अब्ला बिथाङा दिनै बिजेपिनि खोन्नाय बायदि जलाय सिखारलाय खालामो आरो बिथाङा दिनै गावनि पार्सनेल सार्थबो थानो हानाय दा बिथांनि सार्थ बा बिथाङा बेवहाय बारसोमाब्ला बिथाङा उननि समफोरावहाय बेबायदि खाबुखौ मोनफिननाय नङाबो जानो हागौ बा बिथांनि पलिटिकेल केरियार बेयावनो मोनसे दि एन्डबो जानो हानायमोन स' बेनिखायनो बिथाङा दिनै बिजेपिनि गासिबो बिथोन बायदि जलाय सिखारलाय जिखुनु माने मोजां गाज्रि माने बिथाङा अके बा अके बा राइट बेबायदि होननो गोनां बायद' माने बिथाङा दिनै उकिल गगৈ बिथां बुंनाय बायदि राइट एकदम बिथाङा दिनैनि समावहाय कमप्रमाइससो खालामनानै दिनै बिथांमोनखौहाय गाज्रि बुंला बेनिखायनो बिथाङा बेयावनो हाग्रामा महिलारि बिथांनि एग्जाम्पलबो लाबावो जे बिथाङा बुङो हाग्रामा महिलारि बिथाङाबोथ' मोनसे समाव बिटिसि सुक्ति खालामखांनायनि उनाव कंग्रेसजोंबो थाबोदोंमोन बिजेपिजोंबो थाबोदोंमोन थिग राइट स' बिथाङाबो गावनि ओनसोलखौ लानानैहाय एजेन्डा लानानै बिथाङा बै रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय बिथाङा बेखिनि खामानिखौ मावदोंमोन अब्ला बेखौनो दिनै बिथांनि इउपिपिएल पार्टिनि माखासे वर्कार्सफ्रा गेजेर गेजेर सोंथि खालामबाय थायोमोन बा बेनि मोनसे मेम्स बायदिसिना बानायबाय थायोमोन जे बिथाङा दिनै समावहाय सासे सुबिदाबादि नेता बिथाङा खालि गावनि सुबिदानि थाखाय दिनै ओरै बास्लायबाय थायो होननानै दा अब्ला दिनै प्रमद बर' बिथाङा दिनै बे 5 बोसोरनि गेजेरावनो दिनै बिथाङा गावनो निजेनो प्रमान होबाय जे हाग्रामा महिलारि बिथाङा जे खालामदोंमोन बे राइट बेनिखायनो गावबो बिदि खालामगासिनो दा जाय बिथांखौ जिगाब रायदोंमोन जोंहा आसामनि CM हेमन्त बिश्व शर्मा सारखौहाय जेब्ला आन्दलन समाव बिथाङा खम जिगाब रायबाय आरो बिथांनि पार्टिखौबो खम सोंखारिबाय भारतनि संबिधाननि बारगा सोर संबिधानाव जोंनो बेखिनि मोन्थाय होदों जोंहा बेखौ मोननांगौआ जों मोनगोन बेबायदि होननानै बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंदोंमोन नाथाय दिनै बिथाङा मा खालामखो स' बेसो दिनै बिथांनि फारसे सोंनो गोनां बाथ्राया বিৰুদ্ধে থাকে সদায় ই সদায় এক দেশ এক শাসন ব্যৱস্থাৰ নামত সকলোকে মষিমূৰ কৰি লৈ যায় আৰু সেইকাৰণে সকলো আঞ্চলিকতাবাদী শক্তিৰ আটাইতকৈ ডাঙৰ শত্ৰুটোৰ নাম দেশৰ বিজেপি আৰু সেইকাৰণে এই বিজেপিৰ লগত কেতিয়াও প্ৰমোদ বড়ো থাকিব নোৱাৰে থাকিব পাৰিব কেৱল কম্প্ৰমাইজ কৰি থাকিব পাৰিব কেৱল কম্প্ৰমাইজ কৰি অসম গণ পৰিষদ কেতিয়াও প্ৰমোদ বড়ো অখিল গগৈ ডাঙৰীয়া হজম হোৱা নাই আজি অসম গণ পৰিষদ ভৱিষ্যতৰ ৰাজনীতিটোৰ কথা কৈছে অসম গণ পৰিষদ কেনেকে আছে অসম গণ পৰিষদে গোটেই জীৱন বিদেশীৰ বিৰুদ্ধে আৰু বিজেপিয়ে তেওঁলোকক কি কৰিলে সংসদত ক'লে যে তোমালোকে কাৰণৰ বিপক্ষে কথা কোৱা কিন্তু ভোটটো কাৰণৰ অখিল মই এটা কথা কওঁ হয়নে এই যিটো কাৰবাৰ বিজেপিয়ে গোটেই আঞ্চলিকতাবাদী শক্তিবিলাকক একেবাৰে জিৰ' বনাই পেলালে মোৰ এটাই কথা আপুনি গোটেই জীৱনটো অপিনিয়ন আৰু যুক্তি দি যাব না জাতিৰ স্বাৰ্থত কিবা এটা কৰিব সমাজৰ স্বাৰ্থত কিবা এটা কৰিব যে বিজেপিৰ লগত থাকি আজি যদি মই শান্তি আনিব পাৰিছো দুটামান ইনষ্টিটিউচন বনাব পাৰিছো কিবা কাম কৰিব পাৰিছো মই গোটেই জীৱনটো চিঞৰি থাকিম না কিবা এটা কৰিম মোৰ প্ৰমোদ দা ঠিক কথা শান্তি অনাৰ কাৰণে আপোনালোকৰ আন্দোলন হোৱা নাছিলে বৰং আপোনালোকৰ জাতিৰ স্বাধিকাৰ আপুনি পৃথক ৰাজ্যৰ পক্ষপাতি নেকি আপুনি পৃথক ৰাজ্যৰ পক্ষপাতি নেকি কওক এতিয়াই কওক আপুনি ছেপাৰেট ষ্টেটৰ পক্ষপাতি বিচাৰে আপুনি আজি কওক আপুনি বিচাৰিলে কৈ দিয়ক দ্বিখণ্ডিত কৰিব বিচাৰে আপুনি কৈ দিয়ক আজি কওক একদম ওপেন চবে চাই আছে মই এটোৱে ডিভাইড আসাম 50-50 আছিলে ডিভাইড আসাম 50-50 সাপোৰ্টাৰ অখিল গগৈ এনডিপি ডিমাণ্ড ডিভাইড আসাম 50-50 সাপোৰ্টাৰ অখিল গগৈ ছেপাৰেট ষ্টেট আছে উল্টাই মই সুধিম আপোনাক অখিল গগৈ লাগে অসম আৰু ভাগ হৈ যাওক ৰাজ্য আপুনি খুটক মই যে আপুনি মই এতিয়া অখিল গগৈ স্থাপন কৰা প্ৰশ্ন উত্তৰ দিব বিচাৰিছো আপুনি আজিকালি বিচাৰে অখিল গগৈ আপুনি আজিকালি পৃথক বড়োলেণ্ড নিবিচাৰে আপুনি দিয়া নাই না মোক নিদিলে মই ৰখি থাকিম নহয় আপুনি নিজৰ লক্ষ্যত চুক্তি হৈ গ'ল আপুনি আপোনাৰ বিজেপিৰ লগত 1993
BSc চুক্তি হ'ল ষ্টেট নিদিলে 2003 BTC চুক্তি হ'ল ষ্টেট নিদিলে 2020 গোটেই আমাৰ যিখিনি অস্ত্ৰধাৰী দাদা ভাই আছিলে একেলগে আমি শান্তিৰ স্বাৰ্থত চুক্তি কৰিছোঁ যিহেতু কেন্দ্ৰ আৰু ৰাজ্য চৰকাৰে পৃথক ৰাজ্য নিদিয়ে বড়ো জনগোষ্ঠীক আমি তেনেকুৱা ৰাখি থ'ব নোৱাৰোঁ বড়ো জনগোষ্ঠীক আগুৱাই লৈ যাব লাগিব অঞ্চলটো আগুৱাই লৈ যাব লাগিব কিন্তু প্ৰমোদ দা এইটো কথা ক'ব নালাগে আমাৰ এজেণ্ডাটো আমি ক্লিয়াৰ আমি এটা 1 মিনিটৰ কাৰণেও পাহৰি পেলাই কোনো কাম কৰা নাই শান্তিৰ কাৰণে কৰা নাছিলে মানে আজিৰ যিটো আপুনি শান্তিৰ কথা কৈছে যে আন্দোলন নকৰি শান্তি তো আমি ব্লাড সেটটো বিচাৰি নেকি আপুনি সদায় ব্লাড সেট বিচাৰে নেকি নাম্বাৰ 2 ব্লাড সেট বিচাৰে নেকি আইএম প্ৰতিষ্ঠা কৰিবৰ কাৰণে আন্দোলন কৰা নাছিলে কি প্ৰতিষ্ঠা এখন আইএম বা এটা ডিজাইনৰ কাৰণে আন্দোলন কৰা নাছিলে পৃথক ৰাজ্য বিচাৰিছিল আপুনি কিয় পৃথক ৰাজ্য নিজৰ স্বাধিকাৰ প্ৰতিষ্ঠাৰ কাৰণে বড়ো অঞ্চলত বড়ো মানুহে আমাৰ নিজৰ স্বাভিমান জাতীয় অস্তিত্ব ৰক্ষাৰ কাৰণে আন্দোলন কৰিছো আৰু মই চিভ হৈ পেলাই বিজেপিৰ লগত কম্প্ৰমাইজ মই কৰি চৰকাৰটো দায়িত্ব লৈ পেলাই 21টা জিআই টেকিং কৰিলো আপুনি কেইটা কৰিলে অসমীয়াৰ জিআই টেকিং কক আপুনি কেইটা কৰিলে মোৰ এতিয়া খাদ্যৰ दा पइन्टआ बेसो रायजोफोर सैथोआ जेब्लायबो माने सोराङाव फैखायो सानसे नङा सानसे बे नुजाथिखायो बेनिखायनो बिथाङा आरोबाव बांद्राय माने सोंथि खालामबावगोन नामा उकिल गैया आरो बांद्राय बायदिसिना बुंबावगोन नामा होननानै बिथाङा एकदम कुइक रेसपन्स हरो ओंखायनो डाइरेक्ट खोथाखौ गाथेहरखायो आरो बेजों लोगोसे जोंहा मा होनो माहारियारि आफादजोंहाय सापर्ट खालामजानाय जोंहा MP बिजाथि दरं उदालगुरिनि दिलीप सैखिया बिथाङा बेलाफारसेथिं बाख्नायोबो बेलाफारसेथिं आरो गावनो बे गावनि बाख्नायनायनि खोथानि फारसेनो गावनो गाब्रबफिनो मोनसे भेलिड पइन्टआनो जाहैबाय दिनै बिथाङा IIM IIT बायदिसिना अनुष्ठानफोरनि थाखायसो दिनै बे मोनसे गिदिर सोमावसारनायखौ लादोंमोन नामा जुदि बेखौनो मोनब्ला बे मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ प्रसेसनि गेजेरजों बेखौ जोङो अलरेडि मोननो हाखागौमोनबा हाग्रामा महिलारि बिथाङा जे बुंबाय थादोंमोन बे इनफ्रास्ट्राक्चारफोरा जाजोबबानो जोंनि आलादा रायजोआ माने आल्टिमेटलि बे खालामजाखागोन स' बे बाथ्राखौ बुंनायाव बिथांमोननि गेजेरावनो गोबांथार सोंखारदोंमोन जे हाग्रामानो बड'लेण्ड नाङा दिनै बिथाङा उखुम बुंगासिनो दं अब्ला बिथांनो आलादा रायजो नाङामोन बिथांनि दाबिया अब्ला मात्र माखासे डेभेलपमेन्टेल पेकेज बा गाव पावाराव फैनो हानायनि थाखायल'मोन नामा नैबेनिसो दिनैनि गेजेराव मोनसे बिराद गिदिर कुइसन एराइज जादों आरो सरायजोआ नोंथांमोना नैबेनि फारसे मा बुंनो सानो नोंथांमोना प्लिज कमेन्ट खालामहरनानै फोरमायहरनो हागोन आरो नोंथांमोनजों बिदिनो इन्टारेस्टिं टपिक लानानैहाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन थेंक इउ